लोगोआलाय मानि खोलाय आंखोलाय माथो नेखो आंखोलाय बिलाय नुहुरला माथो बबाव दं बिबा लोगोआलाय मा दाबो हायालै बेसेबां गोबाव नेनांगोलै बेखौलाय जिथिंबो लामायानो गैला माथो बारथारनांसिगोन आं जेवराखौ र' आं बे खदालखौ दिना लाग्रोनोसै बारना लाग्रोनोसै गोग्लैयाबानो जाबायलै ओइलाय लोगोआ ओइ दानसोरां ओइ हायबाय माथ' लेट जाबायलै आंहा फैनाया माथि थांगोनलै थांनायाथ' जायगाखौ नायग्रोनोसै बहा मोनो माथि थांगोनलै थांनायाथ' जायगाखौ नायग्रोनांगोन ओइथिं थुदो ओइथिं थु बेयावनो जावनोसै बेयाव औ बेयाव मोननो हागौ मोनगोनलै मोनगोन बेयावनो जावनोसै दे जागोन दे सेन्देला खना दोनसै बेयावनो बेयावनो फुना दोनथ'नोसै थु जावलांसै ओइलाय बेयावनो जावग्रोनोसै हैद साला हैद अन्थाइ दोङो नामालै अन्थाइ दोङो जावदो जावदो जल्दि दिनै लांथारनांगोनलै लांनांगोन एफा गोराना अन्थाइया गोरा नामा नै अन्थाइया नै एसेबां गिदिर नै ओइ दानसोरां खांख्राइखौ बिथिं मोना दांलै ने औलै बैथिं थांनांसिगोन दां जायगा सोलायनांसिगोन मोनगोन ना मोनालै मासेबो गैया मा जाबावगोनब्रा दानसोरां दाबो मासेबो गैया माथो नुवालै ओइयाव मासे दोङो खन' फैलाय बेयाव मासे दोङो दोंमार ना दोङो बेयाव गैया दांलै र' आं बेखौनो सानसै र' मोनदांदों खन'लाय दासो मासे मोनबायलै दासो आयौ खेबसेगोनसोमोन नै दासो मासे मोनदों दासो मासे नायबावलाय ताजा ताजा मोननांसिगोनलै दिनैबा लानोसै आइटेंखौबो खुसियालै खुसिया लोगो लोगो आइदै साबाय आइदै हारायानो बायबाय नामालै है मा जाखो आइदै मानो गारनाय नोङो आया मा जाबावगोनलै जाया लोंदों
जल्दि जागोन बस थांगासिनो लासै फै जल्दि सिरि ओइ सिरि थाथ'दे बेयावनो जागोन बस फैलै जल्दि फैदो लासै खारबोलै जल्दि बेयाव सासे था रदै आं खानाखौ हरगोन सिरि थाबाय था गासिबो जागोन बस जल्दि खालाम जल्दि हरद' बस मालिक फैगोन मोजां हमनो नाय मोजाङै हम गार' बारियावलाय मोसौसो हाबदो ना मासो हाबदो जावरुरु होनदोलै होद मोसौ नंगौना नङालै होद मानसिसो हाबदो ना मालै र' सिरि थांना नायहैनो आं होद मानसिसो हाबदो ना मालै आंनि बारियावलाय ए नंमारगौ होनबा खारदोलै लोगोफोर मालिक फैबाय बस फैदोलै साला गार' खावना हैदों आयौ मालिकसो माथो सिखाव साला आयौ आइदै बाये बासायदो आंखो गैलालै दिनैबा आयौ थिखार साला मा गार' लांना हैदों नोंसोरलाय आयालै साला सिखाव A few moments later. साला गार' खावबावगोन नोङो बेखौनो जा नोङो गार' खावबावगोन साला एसां खस्थ' गायदों आङो नोंसोरसो लांना हैदों